हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। थ' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव नुनो मोनगोन, नोंथांमोना बेफोरनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलां लोगोफोर। थ' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों चेयाराव जनानै आगर एरनाय। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन ददेरे बर' बिथांजों लोगोसे मेन्देला ब्रह्म, जयसिं बसुमतारी, लाइथुन नार्जारी बिथांमोननि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। आरो बे गोदानै फैनो गोनां अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों गुलजान गयारी बिथांजों लोगोसे प्रनिता गयारी, डिअपि खालामदों नायस्रां गयारी बिथां, डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों सोमावसार बसुमतारी बिथाङानो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ जों हामिं बार्ड स्टुडिअ चेनेलाव जों थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां चेयाराव जनानै आगर एरनाय आपकामिं मोनसे अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दं एबा जोब्बायानो जानांगौ। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो हामिं बार्ड स्टुडिअ चेनेलाव थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर सोर नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। थ' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ, बर' सावथुन आरो एलबामफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।